Bubagra long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. Dipramota long live, long live, long live. YTF long live, long live, long live. EWF long live, long live, long live. Nanong belan hambai sini media taku sosial basan খুব কষ্ট খাইই তিনি কাভারেজ খাইতে মাবাই আসলে जोंनिया आगर तल हते सारि चाइटा ट्रेन कालायमानि कालाय तिनि ताबो जों फाइचुके बिहार जों सेमानि सोलाय तागले हरबाय साले मायिंका तागले खूब रेस्टमेंट काहाम न खुन कनागने सिनि वाइट टेबल साइथांका माने सिनि जे सेमानो जे बरक निजे तंथाइरक बां कुमारक फास फाइमाबा ताकलायनि रेस्टमेंट काहाम गसे बुबाग्रनो बेलेन हामबा कलमु मायाफोर सिनि महाराजनो जेबाबे सुनो तुबुय सिनि जे गेटर तिरपालेन ओ हावो ओ सिनि हावो ताकि सिंनो बानजना बसिन सुलेसन जे सिनि बुसुक बुसा ओ हान होते ताइ दुखुता मानजितु आन मोय सिनि दिल्ली हाय जागो जंतर मंतर भारतनि जे राजधानी ओ सिनि तिनि थां तंगो जे सिनि ओ जे गेटर तिरपालेन सिनि सक्सेस केटि फैनाय एवं तुनाय आबो सिनि बुबाग्रनो सिनि दफानि बांगै चाबै तुबै सुनो तावा हाकि तालांतो एवं सुनुका और जिसनि तामुं नमुनोबो बेलेन काहाम लाइमा बेलेन काहाम सिनर कोनो कष्ट करे ताकि जरूरतै कारण सिनरनि जारा भलन्टियार तनाय रक दायित्व गोनां मानसि बररक सुनो माइरिबो माइ सफाय टाइम मत टाइम माइ चालायो दै बसिन तागो नर नुक मानो तागो तिनो जों रहनाय दै रहमानि आबो गोबां बसिन काटन दै रतंखौ थानाय जे फाइपुरनो हाइंलिया तागसिन जतन दै रबो आबु अमायगेन जों जतन तंथलायै सिनि हानि जे गेटर डेभलपमेन्ट तनाबो जों तंथकदा नारे जों तिरप्रामता YTF PWF जब तो तंथगै जों दा खालाय दंजो हामबाय आं गाय सेबे आश्रमबारि ब्लक कमिटिनि एवं जुदि आंखौ नायनो थांगोन कुवाइ जुनालनि भाइस चेयारमेन खगेश देबबर्मा सिनारनि जों सबायगा YTF PWF तिरप्रामता तै प्राय 37 जन मत फाइस सबायगा